लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आर्मि रेलिनि रिक्रुटमेन्ट नुजानानै फैबाय। जायफोर नोंथांमोना सिगांफ्रानो आर्मि रेलि रिक्रुटमेन्ट दंना गैया बेनि सोमोन्दै सोंबाय थादोंमोन नैबे चेनेलाव। दिनै नुनो मोनसिगोन फ्राय एप्लाइआ स्टार्टिं जाबायानो नोंथांमोना नुनो मोनगोन फारियै इन्डियान आर्मि रिक्रुटमेन्ट रेलि आरो बेयो जोंनि बिटिएडि एरियायावनो दङ फ्राय बङाइगावआवनो जागोन अबायभुरि मुंनि दाबसे जायगायाव बङाइगावनि टाउननि खाथियावनो दं खोलाहा ससेयाव फैबानो नोंथांमोना नुनो मोनगोन बे जायगायाव जागोन। लास्ट डेट एप्लाइ खालामनाया जाहैबाय 18 नभेम्बर 18 बेयाव लास्ट डेट जाहैगोन नोंथांमोना नुनो मोनदों। गासै बेसेबां पस्ट दङ बेनि सोमोन्दै बाहाय होनाय जायाखै। दा बाहाय फारि फारि नोंथांमोना गासै माबे पस्ट दङ माबे केटेगरिनि बेफोरखौ गासैखौबो नुनो मोनगोन। एज लिमिट प्लास एडुकेसनेल क्वालिफिकेसन्स बायदिफोरखौ नुनो मोनगोन बाहाय। दा बाहाय सिगां बुंग्रोनाय जादों नोंथांमोननो नेचार पाब्लिकेसनाव जायफोर नोंथाङा गोदान साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला। जब निउस रिक्रुटमेन्ट निउस नुनो मोननायजों लोगोसे गुबुन गुबुन साबजेक्टनि रिलेटेड भिडिअ नुनो मोननाय जायो। बेनि थाखायनो नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो। रेलि डेटआ जाहैबाय 4 डिसेम्बर 4 डिसेम्बरनिफ्राय 16 डिसेम्बरसिम सोलिगोन। नाथाय सोरनिया माबे डेटआव जागोन बेखौ नोंथांमोना गावबागाव एडमिट कार्डआव नुनो मोननाय जागोन होनना बुंदों। एडमिट कार्डआवनो फैफाखागोन माबायाव माब्ला जागोन। बेनिफ्राय नुनो मोनदों बाहाय फारियै फार्स्टआव दङ सल्जार जिडि जेनेरेल डिउटिनि बाहाय दङ एज लिमिटआ 17.5 अर्थात 17.5 बोसोरनिफ्राय 21 बोसोरसिम बाहाय जागोन होनदों एप्लाइ खालामनो हागोन। बिनि एबावबा हानाय नङा आरो बिल'आ हानाय नङा आरो। बिनिफ्राय एडुकेसनेल क्वालिफिकेसनाव दङ मेट्रिक पास बेयाव 45% जानांगोन मेट्रिकआव बाहाय दङ नै। बेनिफ्राय 33% मोननांगोन मोनफ्रोमबो साबजेक्टआव 33% मोननाय जानांगोन होनदों। बाहाय एनि स्ट्रिम जायखिजाया स्ट्रिम मेट्रिक पासल' नालाय बेनिखायनो जायखिजायावनो जाजोबगोन आरोखि। बेनिफ्राय गुबुन मेट्रिकनिफ्राय बांसिन हायार इडुकेसन हरग्रा 10+2 अर ग्रेजुवेसन बेफोराव पार्सेन्टेजनि जेबो मख'नाय गैया ओंखायनो नांलाया आरो। बेनिफ्राय नुनो मोनदों सेकेन्डआव दङ सल्जार टेकनिकेलाव बाहाय नुनो मोनदों एजआ 17.5 बोसोरजों 23 इयार्स बाहाय बोसोरनै बारा 23 इयार्ससिम बाहाय खालामनो हागोन। नाथाय अनलि साइन्स स्ट्रिमनि थाखायल' बियो 10+2 अर्थात हायार सेकेन्डारि पास आरो साइन्स स्ट्रिमनि थाखायल' 50% लानांगोन होनदों आरो 40% इच साबजेक्ट मोनफ्रोम साबजेक्टआव 40% नांगोन। बेनिफ्राय नुनो मोनदों 3आव सल्जार नार्सिं एसिस्टेन्टनि थाखायबो बाहाय दङ एजआ 17.5 बोसोरनिफ्राय 23सिम। बेनिफ्राय 10+2 बेबो साइन्स स्ट्रिमनि थाखायल' हायार सेकेन्डारियाव साइन्स लानांगोन। ओमफ्राय 50% आरो 40% ना मोनफ्रोम साबजेक्टआव। बेनिफ्राय नुनो मोनदों सल्जार क्लार्क एबा स्ट'र किपार क्लार्क इनभेन्टरि मेनेजमेन्ट बे मोनथाम अपसन दङ। बे मोनथामावबो भेरिएसन जागोन नोंथांमोननिया। बेनिफ्राय नुनो मोनगोन बाहाय एजआ जायो 17.5निफ्राय 23 बोसोरसिम अर्थात 18खौनो लादो 18निफ्राय 23सिमा गोग्लैहैगोन होनदों। बेनिफ्राय 10+2 बेना एनि स्ट्रिम बाहाय दङ गल्डेन चान्स बे जाहैबाय 50% लाखिनांगोन होनदों आरो मोनफ्रोमबो साबजेक्टआव मिनिमाम 50% जाथारनांगोन होनदों आरो टटेलाबो 50% जानो नांगोन। 50% एबाबखौ लाखादो होमबासो मोनफ्रोमबो साबजेक्टआव 50 फैगोन। अल साबजेक्ट 50% इकुवेल फैखाथारा ओंखायनो। बेनिफ्राय अल स्ट्रिम बाहाय दङ आर्टस कमार्स साइन्स एनिवान जायखिजाया नोंथांमोना बेखौ खालामनो हानाय जाहैगोन। बेनिफ्राय नुनो मोनदों 5आव दङ सल्जार ट्रेड्समेनाव बे एखे एज लिमिटआ एखेयानो बाहाय 10 पास जाबानो जागोन होनदों। नाथाय मेट्रिक पास मेट्रिकनि गासैबो साबजेक्टआव 33% मिनिमाम मोननांगोन होनदों खमावबो 33%आ जाथारनांगोन। बेनिफ्राय दङ नोंथांमोना सल्जार ट्रेड्समेन एज बेहाय मोनसे अपसन दंबावो ट्रेड्समेनानो मोननै ट्रेड्समेनाव मोनसेया जाहैबाय दहायनि दानिया जाहैबाय 8 पास जाबानो जागोन। 8 पासआवबो बेनो 9निफ्राय 8 पास जेसेबांनाखि साबजेक्ट दङ 8आव जेसेबांनाखि साबजेक्ट दङ जोंनि हाइ स्कुल लेभेलनि बावहाय 33% मोनफ्रोमावबो मोननाय जानांगोन होनदों। एजआ एखेयानो। बेनिफ्राय दङ स्पि फार्मा बे फार्मासिस्टनि बाहाय नुनो मोनदों एजआ 19निफ्राय 25 बाहाय बांसिन एज लिमिट अर्थात बाहाय मानो होनबा बेचेलर डिग्रिनिखौबो लानाय जादों ओंखायनो बेचेलर डिग्रिनिखौबो लानाय जादों हिसाबै बा 19निफ्राय 25सिम बाहाय 10+2 साइन्स स्ट्रिमनियाबो जानो हागौ होनदों। नाथाय बि फार्मा लानायाव जानो हागोन होनदों जेराव नाथाय 50% मार्क्स लाथारनो नांगोन। बेनिफ्राय नुनो मोनदों सेलेक्टेड डिस्ट्रिक्टसफोरा बबेयाव गोग्लैदों
बरपेटा, क'क्राझार, धुबुरी, बङाइगाव, चिरां, गवालपारा, कामरुपा मोननै बोथ मेट्र' आरो रुरेल, बाक्सा, उदालगुरि, दरं आरो साउथ सालमारा गासै बाहाय मोनबेसे डिस्ट्रिक्ट दङ नोंथांमोना गावबा गावनिखौ नायना लाब्लानो जाबाय। दा लवार आसाम होनबानो मिथिखागोन लवार आसामनि। बेनिफ्राय नुनो मोन्दों गुबुन गुबुन डकुमेन्टसफोर बाहाय मा नांगौ नुनो मोन्दों बाहाय 20 कपि फट' पासपर्ट फट' नाथाय एटास्टेट लानाङा होन्दों। इडुकेसनेल सार्टिफिकेट जायफोरा बेसेबांनि इडुकेसन हरनो नागिरदों बे 8 पास बा 8 पासनि। बेनिफ्राय डमिसियेल कास्ट सार्टिफिकेट, रिलिजियन, बेनिफ्राय स्कुलनि बा स्कुल सार्टिफिकेट, स्पर्टस, बेनिफ्राय दङ एफिडेभिट, बेंक एकाउन्टनि एड्रेस प्रुफनि थाखाय पान कार्डबाबो जागोन, आधार कार्डबाबो जागोन। आरो दंबावोमोन बेवहाय फारि फारियै नोंथांमोननि केरेक्टार सार्टिफिकेट, केरेक्टाराव मोननै अपसन दङ, स्कुलनि केरेक्टार सार्टिफिकेट आरो नङाबा गावबुरानि केरेक्टार सार्टिफिकेट गावबुरानि लिरनानै लांब्लाबो जागोन होनदों। दा बेनिफ्राय हेल्पलाइन नोंथांमोना नुनो मोनगोन डाइरेक्ट अफिसियेलनि हेल्पलाइन बाहाय दङ, मोनसे लेन्डलाइन आरो मोनसे मबाइलनि दङ, मोननै अपसन। हेल्पलाइन 036126400134 आरो मबाइलनि थाखाय 947666907112 नोंथांमोना बेखौ नायनानै लाब्लानो जाबाय। ओमफ्राय बेनिफ्राय नुनो मोनगोन नोंथांमोननि अरिजिनेल एडभार्टाइजमेन्टनि लिंक आरो एप्लाइ खालामनायनि लिंक आं डिसक्रिपसनाव सोनानै होदों। गासैखौबो डिटेल्सै आरो खेबसे फिन नायफिनबावनानै एडजास्ट खालामनानै नोंथांमोना जुदि बबेबा गोरोबाखैब्ला बाव बांसिन डिसक्राइब खालामनाय दङ, बे डिसक्राइब खालामनायखौ नोंथांमोना फरायनानै लिंकआव हाबनानै फरायनानै नायनानै एप्लाइ खालामब्लानो जाबाय। दासिमबो चेनेल साबस्क्राइब खालामाखै खालामनानै ला, नटिफिकेसन बेल थुनानै हो। नेक्स्ट भिडिअनि थाखाय नोंथांनियाव इनफरमेसन थांनांगौनि थाखाय गोजोन्थों।